Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टिडि प्रडाक्शनाव नोंथांमोन बयखौबो आङो आंनि गोदान भिडिअआव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' आंनि दिनैनि भिडिअआनो जाबाय आङो दायो थास' बिथ'राइ खानो थांनो नागिरदों आरो जोंना मुथुआ जानो लुबैगासिनो थास' बिथ'राइ बिराद मोजां मोनो आरो बियो। ओमफ्राय दाख्लै जोंना मामाया न'नि बारियावनो दङमोन नालाय एसे खानानै दोनदों। दा बे एसेथ' थोनाय नङा नालाय ओंखायनो जों एसे खादेरनो नागिरदों आरो आं थांनो बादोंमोन ओमफ्राय बिराद जानो लुगैदों होननानै बुंबाय थादों नालाय ओंखायनो जों दा थांनोसै आरो ओमफ्राय आं थांनायनि सिगां बैग्रि फिथाइ जालांग्रोनोसै आरो ना। स' बिदिब्ला नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो दे लोगोफोर। बैग्रि फिथाइ जाहैग्रोनोसै आङो बैग्रि फिथाइ। बैग्रि हाननायखौ आङो लाबाय थानो हायासै आरो ओमफ्राय नै जानोसै आङो गोदै गोथावथार गोथांबाबो। मबाइला गहां गहां जागासिनो। मुथुआ नेगासिनो आंखौ बैयाव दुब्लिसो थांबाय थानांगोन आरो ना एसे गोजानानो। खानायानो मोजां नंला आंना गाज्रि जाजोब्बाय नै बोरैबा जाजोबथारबाय खानाया। एसे गोलाव जाबासो खानायखौ बोना लानोसै आरो ना स्र'नो ओमफ्राय देग्लायनो बोगोन सानदोंमोन आं दा बोथ'ला आरो बोरैबाबा गोसोआ बेलथायबा बोनोबो हानाय आरो खुनु गेरान्टि गैया। नै जोंना हासबेन्डआ नेगासिनो। नों जागोन ना जाया बैग्रिला? हा? दासो थास' बिसं खाहैनाय लोगोफोर थास' बिसं जानो लुबैदों दाबो बैग्रिया। दा नायलांबाय था जों थास' बिसं खानायखौ थ' गोखै मासो आगे थाङा नामा फायासै माथो थांबाय थानोसै दे बिदिब्ला जों लोगोफोर एसे देखायना होनो। जों ओरैथिं न' ओमफ्राय नै ओरैथिं दुब्लि बैयाव थांगोन जों नुहुरनायाव नै थाबायगासिनो जों लोगोफोर नै दुब्लिबारि ओइ नुहुरनाय माथावरियावसोखा ओरैबायदि गोजान ओइ औवा नुहुरनाय खाथियाव दै दं आरो बिथिंथ' लामा जाहैबाय नो दुब्लिबार गुवार ओरैथिंजायनो सानानो नै दाबो हाबाखै साना दाबो दोङो। सिगाङाव बे दैयाव दुगैफैयोमोन जोङो नै दैया जा बुरजा जाना दोङो दा गिलुलुनो। बैयाव बिराद गोथौथार दैया नैयाव मोजांनो जि बुजायो आरो ओमफ्राय बै गाहायाव ओंखारनाबो दुगैजायो। सिगाङाव जा मोजांसिनमोन थौलेमोन दाना गोथौसिन जाबाय। हनै थास' बिथ'राइ खाग्राया दैनि आवाजजोंनो मोजां खोनायागिब जानो हानाय। फैबाय जों बोग्रि जानानै गोरबाय दंग' बारि मोनफैबाय जों दंग'। साना हाबहां जाबाय। आलु बागान आलु बारि नै ओरै दोङो मुला। आबौलानि आलुखौसो बुरना लांनांसिगोनदांलै खम रायजागोन बेयो आबौलाहानि आलुखौ खावनानै लांदोबा मानो लांनाय होननानै। जोंनाथ' उदालगुरिथिं बेबायदि रायलायोना। बैनि न'आथ' बैथिं थाबोबाय। फाय बहानिबा थास' बिथ'राइ खाग्रा आंखौ सिगाङाव मा खादों आगै मा खादों होननानै जि दावोमोन बियो। थांदानाव नोंसानाव थांदानावलै आङो ओरै दोङो फैलाय। औ जा गिदिर गिथावना बोरमा नै आं थांनोसो गिबाय खाथियावनो। आइ मुथु
मा एफा गिदिर बोरमा बियो नालाय आं गिबायसो थांनो नायलाय थास' बिथ'राइ खाग्राया थास' बिथ'राइ खाना माबायसा मोनदों बुंदो माबायदि मोनो आं खादोंना खायाखैले अलसिया ओरैनो बेखाराव लिंबोदों आंलाय मानो खानो आं संग्रायालाय आं संग्रासो दा मोनहांबाय नै लोगोफोर मोनहांबाय नै बे हाखर नङालै गोग्लैया दे आं बासायगोन ना दैयाव गोग्लैदोबा जा गिखायो दैयाव गोग्लैजानोबो सानस्रिनोबो रोङा जाहैबाय ओंखायनो बिराद गिथारो आरो गोजांहांदोसै आंखौ आबौ लाहानि आलु बारियावनो हाबफैनानै खाबाय जों दा दैया खुग्लुबगोन नोङो दैयाव खुग्लुबलांदोबा आं मिथिया गांजेमा मोनोथ' बेयाव गुरदोबा बै ने लेथा बिलाइ दोङो ना बेयाव गुरनांगौ नाथुर मोनगोन ना बोथिया मोनगोन नास्राय मोनगोन गोरि मोनगोन गोग्लैजानो गिनायाबो सोरनि हासबेन्डआ बेबायदि थास' बिथ'राइ खनसायना जाहोयो कमेन्टआव लिरना खोन्थाहर आंना जाहोयो नै जाब्रेलायखायो हैयाव पानिपुरि फानोलै जानो लुगैसोदोंमोन पानिपुरि जायो साला जाग्रा जाबाय बेखौथ' जोंनि गामिनिखायसो जादों नों ने बांगालफोर बनायनायबा नों जायाना ओरै दै बारनाबो मोनगोन नै दै बारना थांग्रा जायगायानो गैयाना उल्था नागिरनासो थांदोंमोन जों ने बेयावसो मोनबावबाय नोंनो सायना होनांगोन नोंनो सुना होनांगोन दे आंनाव गैखाया आं दाङा थामबालाय आं मिथिला आं लाया आं दांखायानो आं दांनायाव गैया आबौ लाहानि आलुआ नै बुरना नायथारनो गोसो जाबायमोनलां थांबाय जोङो दायो थांनोसै न'आव ओरैबायदि गोजांनाय मोनबाय न'आव थांनानै जुतानो पामसु ओमफ्राय माबा गानहैनोसै आयु बे दैखौ आथिङाव फिसिबाय थाबा आं लोमजागोनसो पामसु मुजा सुइटार गानहैनोसै आङो ओरैबायदि गोजांबाय मिक्सचारसो जानो लुगैबाय आं साना मिक्सचार ओरैबायदि गोथाव ना साना मिक्सचारा जानो लुगैबाय आरो पानिपुरि सोरबा नुबा नोंखौ मिनिसिगोनसो खोमा सोरबा नुबा माने भिउवार्सफोरा नुसिगोन आरोना नोंखौ साबस्क्राइबारफोरा नुसिगोन नोंखौ माथो जानो ने गावबा गावनि उदैनि आदारखौ सुफुंनो थाखायसो नङा होमबा 20 थाखासोनि बायहैनांहाय मैखौ गैयालाबो माथो बायना जाबाय थानो बायना जास्लायस्लाय ओरैसो फाहाय लामाया ओइ मुथु जोङो बिराद गोबावसै ने जोंनाथ' ओजा बेंथलाव माबा न' खाथियाव मानामुनि ओरैबायदि ओंखारोना ओमफ्राय अमा बेदरजों जानो होननानै खनसेबो जायाखैनो आरो गोदान गोजां बोथोर मोनफिनलायबाय एबार अबा जाखानोसै जों अमा बेदर सेरसे बायखागोन ना सेरसे बास थैना जाखावग्रा जाबायना आंबो ओरैफायरा माथो हारसिं नोंथांमोना आंखौ साननो नाङा आरोना बिमा बिफानि न'आवलाय माने एफा गोबाव थाहैखो बिलाय होननानै आंहा बिराद इम्परटेन्ट बेलेग खामानि जागासिनो आरोना बे खामानिया आंना जोबाखै आंनि खामानिया जोबबासो आं न'आव थांगोन आरोना
आरो लोगोसे हाबाबो दोङो आरो लोगोसे बाव जोंना आयं लाहानावबो थांनो दोङो गाबोन थांगोन सानदोंमोन जोङो नायनोसै थांनाय जायोना जाया बोरमा बेदर जानो ना मुथुखौबो साननो नाङा मावा दाङा बेकारनो बिहावनि न' ओरैनो मानो थाहैबाय थादों होननानै जोङो मावनांगौ खिनिखौ न'आवनो खामानिखौ मावनानैसो फैजोबखादों आरोना होमबाबो एसे दङ एसे एनैयाथ' बयनिबो न'खराव खामानिया ओंखारखायोना जोबस्रांजोबखाया खामानिया नों मावबानो ओंखारबाय मावबानो खामानि नङा होमबा मुथु दासो जानुवारि औ आरो दा नैबे सिजोना आलासि जानायनि दिनखा थांनाय बोसोरावथ' थांनाय बोसोरावथ' जोङो थांसे जानुवारि ना फेब्रुवारियावसो फैदोंमोन ने मुथु देग्लाय जोङो आंनि खामानिनि थाखायनो थाब फैनो गोनां जाथारबाय आरो नङाबाथ' आं फैनो गोनाङानो जायामोन बेलेग पार्सनेल खामानि आरोना उनाव नोंथांमोननो शेयार खालामनो चान्स मोनदोंब्ला खालामसिगोन आरोना नङा होमबा मुथु मा बुङो माथो सिरि सिरि आंखौसो क्लेब क्लेब उखिनो होबाय थायो नोङो जा मोजां गावनो आंखौ ब्लग भिडिअ लानो होना लोगो लाबाय आंनो नङा भिडिअखौ आंबो लागोन सानखादोंमोन ओमफ्राय थांगोन दि थाङा फैगोन दि फैया जानानै आङो थास' बिथ'राइखौ खाफा फैबाय आरोना आंबो जानो लुगैखादों आं मोनजायाखैमोन ना थांनाय बोसोरफोराव मानो होनबा आंहा देहाया मोजां नङामोन बे समाव आंहा बेबियाबो गोरलैमोन जानो होनबा जानो हाया जाना लाबा उदैया मानगोन नालाय ओंखायनो जायाखैमोन नै दायोहाय आङो थास' बिथ'राइखौ सायगासिनो आरो दा जानोसै जोङो हराव ओमफ्राय नैबे जाबाय दायो जोंना मुथुआ खानानै लाबोनाय आरोना आंबो थांफादों आं खायाखै ओमफ्राय बे जाबाय दाख्लै जोंना मामिया खानायमोन दा बेखौ संनोसै ओमफ्राय नैबेखौबो मा होगोन बा बेयाव दङ मुला बेदर आलु ओमफ्राय सयाबिन दङ बेयाव सोमना दोनदों ओमफ्राय नैबेथ' जोंना न'आ माबासो दै बियो फिथा देग्रा न' आरोना ओमफ्राय आं बेनि बिथिं लाइट दङ नालाय ओंखायनो बेयावनो थानानै आङो दानि थास' बिथ'राइखौ सायगासिनो आरो दा नायदो एसे आंनि थास' बिथ'राइ सायनाया मा बेसाद नै आङो नों दायो खानायखौ आङो जिरबाय आरो नै दा मोजां मोनो आङो सायनोबो खिन्थु दा फिसाजो जोंना सिखारबासो एसे जारला जानाय